खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अराङाव मासे गान्दानि गोथै बोखांदों। नगाव नोगोराव उदखार खालामनाय मोसाखौ ट्रेंकुलाइज खालामबाय। उन्दै हिनजावसाखौ लांखारना हानजायारि जिनाहारि खालामनाय सानै लांसुनियाखौ हमबाय। दिल्लीयाव गोबां खुवा खुनायनि जाहोनाव 100निबो बांसिन बिरखंआ थि समाव सिबिथाय होनो हायाखै। दुलियाजानाव सा3 आलफानि सोद्रोमा हमदों। नखल रां फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ खादों। काछाराव 2 कौटि बेसेननि कक सिराप जब्द खालामदों। मेघालयआव हाबखुमानाय 4 बांलादेशिखौ हमदों। हाद्रियाव फिस्लायनायजों जालुकबारियाव लामा जाब्रथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। शुक्रबारखालि अरां नेशनेल पार्कआव मासे गान्दानि गोथै श' बोखांनो हादों। हानजासे जायगानि सुबुंफोरा नुसनग्रोदोंमोन गान्दा गोथैखौ। बेनि उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरो आरो हाग्रा रैखाथि बिफाननि जवानफोरा गोथै गान्दाखौ बोखांहोयो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला अरां नेशनेल पार्कनि निसिलामारि हाग्रा मावख' साखाथिनिफ्राय बोखांनो हादों गोथै गान्दाखौ। रिपर्ट बायदिब्ला श' बोखांनो हानाय गान्दाया मिथिंगायारि नेमखान्थि बायदियै बोरायनानै थैनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। मानोना गंजों लोगोसे बोखांनो हादों गान्दाखौ। बेनि अनगायैबो गान्दानि मोदोमाव जेबो रोखोमनि जखम जानायनि सिन गैया। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि फुङाव काजिरङा नेशनेल पार्कआव गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव अराङाव गान्दानि गोथै बोखांनो हानाय खौराङा सफैदों। नगाव नोगोराव उदखार खालामनाय लेवा मोसाखौ ट्रेंकुलाइज खालामबाय। हाग्रा बिफाना ट्रेंकुलाइज खालामो नोगोराव फैनानै उदखार खालामनाय लेवा मोसाखौ। मख'नो गोनांदि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे लेवा मोसाया दिनै फुङावनो नगाव नोगोरनि तकाइपाट्टियाव उदखार खालामफैदोंमोन। तकाइपाट्टिनि मोनसे नखराव आश्रय लाफैदोंमोन मोसाया। गंसे फालांगियारि फसंथाननि सीसीटीवी केमेरायाव नुनो मोन्दोंमोन बै लेवा मोसाखौ। नगाव नोगोराव मोसा फैनाय जाथाया ओनसोलाव बयनिबो गेजेराव समखिखांनाय सोमजिहोदों। ओरैहाय बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा थांनानै लेवा मोसाखौ ट्रेंकुलाइज खालामहैयो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि गंसे हटेलाव फिन हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ 4 सुबुङा हानजायारि जिनाहारि खालामदों नोगोरमानि गंसे हटेलाव। रिपर्ट बादिब्ला थांनाय 1 जानुवारि गोदान बोसोरनि रंजाफुनाय सानखालिनो जालुकबारिनि कैलासपुरनिफ्राय 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ 4 दुथाङा किडनेप खालामनानै गंसे हटेलाव लाङो आरो हानजायारि जिनाहारि खालामहैयो होननानै अजद होदों। बे जाथायजों लोब्बा लानाय एबा गिबियाव लांखारनानै हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। हमजानाय सानै लांसुनियाखौ उन्दै बैसोनि होननानै पुलिसआ फोरमायदों। बबेखानि दायनिगिरिफोरा उननि समाव हिनजावसाखौ गावनि न'नि साखाथियावनो गारलाङो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बे हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै पक्स' आयेननि सिङाव केस फाइल खालामनानै जालुकबारि पुलिसआ नायबिजिरनो जागायदों आरो बै सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हाबायब्लाबो गुबुन सानै दायनिगिरिया दासिमबो खारखोमानानै दङ। 2025 मायथाइया जागायहांनाय समावनो 3-4 जानुवारि खालि हादरनि राजधानी दिल्लीयाव गोबां खुवा खुनायनि जाहोनाव इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय 100निबो बांसिन हान्थियारि बिरखंफोरा थिखानाय सम बायदियै सिबिथाय होनो हायाखै। जाहोनाव हादरनाङारि आरो नखरारि गोबां हान्थियारिफोरा जोबोद हालाय-हाफाय जानांदों। गोजां बोथोरनि बे गोबां खुवा खुनायखौ नोजोर होनानै स्पाइसजेट बिरखं कम्पानिया हान्थियारिफोरखौ सांग्रांथि होदों। लोगोसेनो दिल्ली इन्टारनेशनेल एयारपर्ट अथ'रिटिआ बे बिथिङाव जोबोरैनो दुखु मोननाय फोरमायदों। सोरखारा हाथियार लानाय हानजाफोरजों गोजोन सावरायनानै रायजोआव गोजोन थासारि लाबोनो जागायगासिनो थानाय समावनो होबथानानै दोनजानाय उदखारि आफादफोरा गावसिनि बिथाखौ गोख्रोंसिन खालामनो नाजादों। दुलियाजान पुलिसआ संदाननानै हाथियारजों लोगोसे 3 सोद्रोमाखौ हमनो हानायनि उनावनो बेयो सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दुलियाजान पुलिसआ गिबियाव हाथियारजों लोगोसे बितपन गगৈ उर्फे जयन्त मुंनि सासे लाइमोनखौ हमदोंमोन आरो बितपाना सिमान लानायनि उनाव गुबुन सानै लाइमोन फारियै दिरियाल गामिनि बलिन गगৈ उर्फे टन आरो धेङाघाटनि भारत हाजारिखौ एरेस्ट खालामदों। बेनि उनावनो
बै साथाम लाइमोना आल्फा सि कम्पानिनि खुलिनायनि थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। बेनि उनाव बिसोर डिमापुराव थांनानै हाथियार सालायनायनि सोलोंथाइबो लाहैदोंमोन होननानै पुलिसा मिथिहोदों। बबेखानि बितपन गगैआ सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन रां दाबिनाय केसआव लोब्बा दंमोन होननानैबो मिथिनो हादों। बे अपारेशनाव पुलिसा गंसे 7.65 mm पिस्तल, गोगो गुलि, थरसे आईईडी, गं 11 मबाइल फन, नोगोद 49,500 रां आरो माखासे अजद गोनां मुवाफोरबो जब्द खालामनो हादों होननानैबो पुलिसा बुंदों। मख'नो गोनांदि बितपानआ दुलियाजाननि सीआईएसएफनि गाहाय केम्पनि साखाथियाव गंसे न'आव भारा लानानै थायोमोन, नाथाय आईईडीखौ 1 नं रिजार्भ बरबाम गामिनिफ्राय बोखांनो हादों। नकल रां फालांगि खालामनायनि बेरेखायै मोनसे गिदिर जाफुंसारनाय, जेराव समबारखालि मेघालयनिफ्राय गुवाहाटी फारसे फैनाय गंसे गारिखौ आसाम पुलिसा जराबादाव लाखिनानै गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव नोगोद 2 लाख नकल रां जब्द खालामनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय राङा गासैबो 500 रांनि बिलाइमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा खानाय सानैबो दायनिगिरिखौ बितनलां खारकंगर आरो जिबाय आंकिया होननानै सिनायथिनाय जादों। बिसोर सानैखौबो मेघालयनि सानजा खासि हिल्स जिल्लानि होननानै मिथिनो होदों। दासान्दि बे जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। काछार जिल्लायाव शुक्रबारखालि सिग्रोमनायनि गेजेरजों 2 कौटिनिबो बांसिन बेसेननि कक सिरापफोरखौ जब्द खालामनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे अपारेशनाव गासै 11,100 कक सिरापनि बथलफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। बबेखानि काछार पुलिसा डमसेरानि साखाथियावनो गंसे गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव बैफोर आयेन बेरेखा फालांगि खालामनाय बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाफुंसारनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायथिनानै होयो। बेनि अनगायैबो काछार पुलिसा एसटिएफनि गेजेरजों जोबथा बोसोरनि 21 दिसेम्बर खालारखालिबो गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों मोनानि समाव गंसे मटरसाइकेलखौ लाखिनानै खमैबो 50,000 जाबा टेब्लेट लोगोसेनो 125 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन, जायखौ हाथाइनि बेसेनाव 20 कौटिसो जागोन होननानैबो मिथिहोनाय जादों। सीमा बारबोनानै भारतआव हाबफैनाय 4 बांलादेशी नोगोरारिखौ शिलंनि मेघालयआव पुलिसा खानो मोननाय जादों। मख'नो गोनांदि स्रोद संदाननायनि गेजेरजों खौरां मोननायनि उनाव गोजाम अनजालि पेट्रल पाम्पआव 4 बांलादेशी नोगोरारिखौ पुलिसा खानो हादों। बबेखानि गंसे ML05X6502 टुरिस्ट केबआव गाखोनानै थांबाय थानाय समावनो पुलिसा बिसोरखौ हमनो हादोंमोन। बिसोरनि सिनायथिखौ ताइजुल इस्लाम 27 बोसोर, राजु आली 60 बोसोर, रुफा बेगम आरो आख्तार शेख होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर 4बो जम्मु काश्मीराव दावबायहैनायनि थांखियै सानजा खासि हिल्स जिल्लानि नंज्रि गामिजों भारतआव हाबखोमाफैदोंमोन। दासान्दि पुलिसा बिसोर हमजानाय 4 सुबुंफोरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ लाबाय। जालुकबारी ओनसोलनि गाहाय लामायाव शुक्रबार मोनानि 11:40 समाव हाद्रियाव फिस्लायनायनि जाहोनाव हरखाबै मोनसे लामा जाब्रबथाय सोमजिदोंमोन। जायगानिनो मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला हाद्रियाव फिस्लायनानै साखाथियावनो थानाय गंसे गारियाव सौख्रांहैदोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन गंसे गारिया बै जायगायाव फिस्लायफैदोंमोनब्लाबो खुनुरुखुमै गावखौनो बासायनो हायो, जाहोनाव मोनसे गिदिर जाब्रबथायनिफ्राय बारग'नो हादोंमोन। जाब्रबथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।